हेल' लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङैनो दंना जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै दिनै बेरेक फुंजानो भिडिअ लानायखौ स्टार्ट खालामखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरनिफोराव सोरबाफोर गेदेरमा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना ओमफ्राय नै बिमा फिसा जोंहा मा होनो मेथाइ जादों आरोना पापरजों साजों साहा फुदुंनानै दोनदों ओमफ्रायो बुंगासिनो दं मा खालामदो र' दे आं देखायनि नोंथांमोननो जि मा जागासिनो बियो आयु जाख'नो हाया मोनख'नो हायानो मेगनानो ओरैबायदि गिदिर नै माबायदि ओमफ्राय इखौलाय दालाय जाजोबनो हाजोबगोन हाजोबा नै सिराखौ खुरैसे सोमना लाबाय ओमफ्राय नै इखौ लाबाय ओमफ्राय नै लालसा आङो आरो कापखौनो लानो बावगुलायलांबाय बिफानोबो साहैनानै ओमफ्राय नै इयाव लानोसै लोंनोसै आरोना दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला इन्टारेस्ट दंबा ना फुंनि ओंखामा नै लोगोफोर जानो रेडि जालायबाय नै ना बाथोन ओमफ्राय नै थास' बिथ'रि बयलार संलायबाय आरोना फिसाजो जि जानो लुगैबावबाय नै ओंखायनो संनानै होबाय नै गाव आरो सामसजों जाबाय जि संनो बाथारदोंमोन आं संफिनना हराव जाना गोथाव मोनदों ओमफ्राय दा संनानै होबाय आरो नै मालाय अर्डारानो सफैलायबाय बेना सेन्देल लोगोफोर सेन्देल माथो थोबसोनायसो थाबारो मा कालारखौ माबायदि नुदों हेपि नंगौना नङा ओमफ्राय आथिङावलाय हाबजागोन हाबजाया जाखो 8 नाम्बार बोदोंमोन ओमफ्राय आथिङावनो ना बुनानै माने आथिङा बिराद लेथ्रा जाना दं आरो मानो माबायो मा होनो बोलियो जादों जानायालाय ओमफ्राय आथिङा बिराद लेथ्रा लोगोफोर लेथ्रा एकदमबारे आं मोजां सुवाखै आरो मोजाङानो सेन्देलालाय माबा बोलियो रेजेंथार माथो ओमफ्राय नै लोगोफोर आं माने बैयाव दाखालि 10,000नि सेक बायनो थांदों बेखौ गाननो होननानै मा आंगायदोंमोन ओमफ्राय दासो मोनफैबाय 11 तारिखआवसो मोनफैबाय आरोना 7 तारिखआव मोनफैगोन होनना बुंदों ओमफ्राय दा जाबाय दाबो मोजाङानो सेन्देला नै गुरैथार बेसेबां मोनांबाय नै लेबनो माबायदि नुदों मोजां नुदोंथाय मोजां दा Ada orang ke sebelah. Hai. Yang hai kelak kabai pandai patan. Sada. Arai. Hai jangan dekin. Songkre. Kasi bidi menjadi menjadi. Emna. Thang lai mana lai le. Kalah. Ada lah. Tham apa lai? जोंहा फिसाजोआ मा होनो हाथायाव थांफानो होननानै जि गथ'आनो देलाय मालाय ओंखारखानानै एफा मोजां ओंखारबाय ओमफ्राय मा जाखो माने खर'आसो साना होबायनो आरोना बेस्रा गथ'आ एकदमबारे गावआनो दुगैनो नागिरनायाव मा होनो खर'आव दै गुसु लुब्रबनानै लाबाय ओमफ्राय दा खर'आ साबायनो ओमफ्राय दा खर'आ सानानै ओमफ्राय थांनो मोनाखिसै आरोना ओमफ्राय गावआनो थालांबाय मा होनो गावा दै गुसु दुगैयामोन बायदि जानाय नङामोन खोमा ओमफ्राय ब्र'नो लुब्रनानै लायबाय ओमफ्राय दा थांनो मोनगाबाय ओमफ्राय दा खर' सासो दोननानै सासेयाव उन्दुना दं बेसेरा गथ'आ गोदाव गथ'थ' मेथाइ लाबोदों देवबार बाजारनिफ्राय मालपुवाजों थरसे जाखांबायानो सिंग्रा नै मा होनो आनारकुलिनो थरनै हानायनि थाखाय लाबोबाय नै बेसेरा गथ'आ फिसाजोखौ नेथावथावनो सानजौफुनि ओंखामा दासो मोनजादों लोगोफोर आङो जि बुरजा लाखाबाय ओमफ्राय दहाय फुंनि थास' बिथ'रियानो दंबायमोन ओमफ्राय बेखौनो जाबाय ओमफ्राय गाव मोदोमनो नागिरदोंमोन गावहा आरो हनै उन्दुलांबाय सेलनो उन्दुलांखाबाय आरो मेंखोना माखोथाय खर' सर' होथेजोबना दोनबाय आरो आङो बोरै जाखोथाय खाना जानो नागिरनाय गथ'आ ओमफ्राय आं दा जाग्रोना लानोसै दा गावहा सिखारबा गावनोबो दौनोसै आरो जोंहानि बेमारिफोरानो जोंहानि बेमारि फाया बेमारियानो जोंहानिया बेमारिया
बोग्रि जानानै लोगोफोरजों फोथाराव बारियाव बे हायोना बे हायो जालायलायनानै ओमफ्राय दा उदै साबाय हजम जादियासै लंपेन्टबो गैया नै खान्दिदि हाथायाव गालांजाबाय आरो बिफाजों ओमफ्राय दिनै जि बुरजा मेथाइ मोनदोंना गथ'आ बेदबारिनि आनैया थरबैसे मा होनो मा खरमा थरनै आरो बैयो दाउदै दैसे ओमफ्राय आरो इयो मामोनलाय इखो मा होनोमोनलाय आनारपुलि मालाय बिराद मेथाइयानो मेथाइ मोनबाय थादों बाबानिफ्रायबो मोनबाय मानिफ्रायबो ओमफ्राय जों संगासिनो थाइगिरजों ना ओमफ्राय जोंना दालि आरो दालि जानोसै आरो आं ओंखाम जागोन ना जाया खुनुथि गैला आरो दिनै ओमफ्राय मोजां मोनदोंना मोनाखै लांखाना दोनै ओंखामखौ आं दोनजाखाया लांना दोनै सोरबा लांना दोनहैगोन गुसुब्ला नोंनो दौना होनांगौ आङो हो ओहो आं हारसिं जागोन नै हाथाय जिलिलि नै हाथायानो जिलालानो मा मा मानो थेदे